मैना थारैनो नों जोबोद समायना। मोनसे गोजोनथाव फोसावथाय देग्लाय बर'फोरनि गेजेराव गोबां सावथुनफोर ओंखारनायखौ नुनो मोनदों। बिनिनि गेजेराव गोजोन बर' लिरनाय मैना दा स्टोरी अफ बुब्लि आबुं बर' सावथुनखौ गोबां रायजो राजाफोर अनसायनायखौ नुनो मोनदों। महर फिल्म प्रडाक्टजों दिहुनजानाय मैना आबुं सावथुना गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स्वराजित देउरि, मनालिसा हाज'वारि, रिंकु मुनि, बीर सिंह, मलायश्री आरो गोबां मुंदांखा फावगिरिफोरखौ। लोगोसे नोंथांमोननो फोरमायनो गोनांदि मैना सावथुनखौ फैगौ नभेम्बर 3 अक्ट'बरनिफ्राय 10 अक्ट'बरसिम साफागुरि इउनिभार्सेल सिनेमा हलाव दिन्थिफुंनाय जागोन। दिन्थिनाय सम 2 रिंगा आरो 5 रिंगा 15 मिनिटआव। नोंथांमोना टिकेटखौ अनलाइन आरो अफलाइनावबो मोननो हागोन। बुकिं नाम्बार 8134908433। मैना थारैनो नों जोबोद समायना। सोर नोंसोरलाय आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना? सोर नोंसोरो? हा? नों पाब्लिक आं सरखार सरकारा गोसो बायदि मावनो हायो। सिमाङावनो फैनो नाङा दसे गोरबोआव फै नों आंनि असे जाना। गोरोन्थि मावबाय नोङो गथ'। नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो। बुरबक ए सालिया जाबाय जाबायबो दां। आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ। थैनो हागोन अब्लाबो आं नोंजों हाबा जाया। उन्दै समनिफ्रायनो नोंजों आंखौ हाजासे दुखु होबोबाय आरो हानाय मोनासै। आदै थारैनो नों जोंनि थाखाय सासे इसोर। हामबायसै मादै, गाबनो नाङा। आं बादि सुबुङा माब्लाबाबो इसोर जानो हाया। नोंसोर बिमा माहारियासो आंनि थाखाय इसोर। बियो माब्लाबाबो जानो हाया। मैना आं थासान्दियाव नोंखौ जेबो दुखु जानो होआ।